नों बहा गोमानानै थायामोन आदा? बहा गोमानो? आं नोंजोंनो दंमोन ना। नोंहा मा जादों रंजालि? मा लोमजादों? आंहा मा जानो? जेबो जायाखै। बिसोरसो आंखौ माबा जब्रा जानाय बायदि बिसिनाव खाना दोनबाय थादों। ओरैनो गगा मोननायफोरखौनो। आदा आंखौ बैथिं एसे बेरायहै। फैदो बिदिब्ला। रंजालि, एसेबां लाइजाम हरसेयावबो नों मानो गांसेबो फिनहरफिनाखै होनबा? आं बहा लाइजाम मोन्दों? दाख्लैसो आं फैनायनि आगोल आगोल गांसेल' मोनथारदों आं। आंलाय सानदोंमोन अनजालिया सहरनि बार मोननानै आंखौ बावगारलांबाय। दोद, नों मानो बिदि बुङो? नोंनो मिथिखागौ ना आंहा नोंनि अनगा रावबो गैया। थांनाय समाव आंनि जिउखौ नोंनि आखायावनो होलांखादोंमोन आं। दा बियो थै जानानै आंनि बिखायाव हाबनानै दङ। बेखौ सोरबा हगारनो हागोन? सोरबा आंजों फैदेरगौबा
खोनासं गथ'फोर दिनै जोंनि अनजालि आब'आ बर' बिमा रावनि सोमोन्दै फोरमायथिगोन नोंसोरनो बयबो गोसो मोदोम होनानै खोनासं बिमा रावजों बयबो फरायनांगौ बर'जों लिरनांगौ बर' रावा रावनिबो सुथुर नङा रावनिबो हेंथा नङा जों बयबो बुङो गावखौ बर' खुगायावल' बर' बुंनानै लायो बयबो बुङो गावखौ बर' खुगायावल' बर' बुंनानै लायो जों बयबो बुङो गावखौ बर' खुगायावल' बर' बुंनानै लायो बियो जोंनि गोरोन्थि बियो जोंनि गोरोन्थि दे फराय बर'खौ दे नों
बानायसो मा कालारखौलाय माब्ला दानो सानखो दहाय आंनाव खबर लाहरदोंमोन लासैयैनो दानबाय थानोसै आमाय मानोथो इसेबां हाखादावरा नङा हिनजावनि न'खरथ' दायथ'आ एसे बारा मानि खालारब्रा बे ह जिथुनि हाबानि कालारलाय हाब आंना खाफाला मोजांथार फैग्रा हाबा मोनजानोसै डाक्टर बाबु जोंनिबो थानानै माबादि मोनखो आं गाज्रि मोनाखै गामि गफा हिसाबै एसे एनै उसुबिदायाथ' थाखागोन जोंनि बेवहाय मेला डाक्टर होबाय मेला थांबाय दा नोंसो बेसे गोबाव थायो थागोन आं थागोन बेराम हिसाबै आं बेवहाय जन्दिस आरो मेलेरियाखौनो बांसिन मोन्दों हाग्रा खाथि हिसाबै मेलेरिया जाखागोन मादै सनाथिया लोमजादोंनो दहाय नोंखौ नागिरफैदोंमोन अ नङा माथो थु थांबै बेखौ लाहैथां बे आं होबोनाय मुलिखौल' मोजाङै जाहोबाय था बेजोंनो हामलांगोन जागोन दे बाबु लोंग्रा दैखौ जेब्लायबो फुदुंनानै लों खाथिनि हाग्रा बंग्राखौ एवस्रांनानै ला बै मोसौ गलिखौ खाथियाव दादों मेलेरिया थाम्फै फैयो जागोन दे बाबु दे बिदिबा जों थांनोसै माबाफोर जायोबा खबर हर नाङा दे बेजोंनो मुलि बायनानै जा मा खबर मादै मोजाङै दंना दंसाबो बिबारिया लोमजागाबाय गाबाय दुब्लियाव ना गुरहैदों नोंखौसो डाक्टार बादि नुथारबायहाय रुनि आं नोंसोरखौ बेसेबां दिगदारि होबाय थाबावनो क्वाटारा रेडि जाबानो थांसिगोन आङो क्वाटार रेडि जानायखौलाय मानो नेनांगौ दिनैनो दानो थांबानो जाबाय ना जों गामिनि मानसि संनो रोङा खावनो रोङा बेबहारबो रोङा जोंनि बेवहाय थानायाव माबाफोर उसुबिदा मोनदों नामा जेबो नङा माने नोंसोरखौसो उसुबिदा मोनदों सानदों आङो बहा जोंथ' जेबो उसुबिदा मोनाखै नाथाय रुनियासो गोबां दुखु मोनबाय अखोरांनि हरै बारैबो अखोरांनि हरै बारैबो अखोरांनि जोमै जावरिनाय बायदि जावरिबाय थानो जेरै सुदेम बार बारो आंहा फोथायनाय दङ सुनिमानि खुगायाव बिनि रावा फैफिनगोन होननानै माबोरै जाजेनामोन फालाय जेब्ला सुनिमाया 6 थाखोआव फरायो अब्ला बियो गोब्राब टाइफयडआव भुगिनाङो आरो बै समावनो आइयाबो मेलेरिया बेमाराव गोग्लैनानै दब थैगारबायना बै समनिफ्रायनो सुनिमानि खुगायाव रावा गोमायो आरो दिनैसिम गैया दा एसे एसे फैफिनबाय मिन्थिया सिगांनि बायदि जाफिनगोन ना जाफिनाथाय अ मेन्टेल शक मोनदों टाइफयड बेराम जायोब्ला एखनब्ला बेबायदि जायो आं गुवाहाटियाव थाङोब्ला डाक्टार त्रिवेदीजों बिनि सोमोन्दै रायलायगोन बियो बे साबजेक्टनि स्पेसियेलिस्ट बाह एसेबां डिसिप्लिन हौवा मानसिफोरजोंबाथाय जेबो जाया जुथाया दाबसेयाव मुजा दाबसेयाव बेनिखायनो लोगोआव हिन्जाव लाबोफानांगौ रुनि आंहा नोंजों मोनसे गिदिर बाथ्रा दंमोन मा खोथा आदा बुंदोलाय नाथाय नों गाज्रिसो मोनगोन नामा मानो मोननो नों बुङाबासो गाज्रि मोनगोन दा नाङा दे आं उनाव बुंसिगोन बुंना रुनि आदा फैबाय आं थांसै
आदाया माबा गिदिर बाथ्रा दं होननानै बुंदोंमोन नाथाय बुंथि गाराखिसै ना आं साननायखौनो बेबो सानदों रुनिनो आं हाबानि बिथांखि होयोब्ला गाज्रिसो मोनगोन नामाब्रा मा खालामदों रुनि ए आदा आं ओइ दिङा जावनायखौ नायबाय थादों मानो जोंनि जिउआवबो बै दिङा बायदि बुहुम लैथोआव गोजावगासिनो दं नङाना आदा हा बेनोथ' दैसाया जिउनि लामा आरो जिउआ बै बोहैलु दैसानि गेजेराव गोजावबाय थानाय गंसे फिसा दिङा आंनि दिङाया जुदि माब्लाबा बै बोहैलु दैसानि गेजेराव गोमालाङोब्ला नों मा खालामनो रुनि नों मानो बिदि बुङो बुंदोसाय मा खालामनो नेगोन आं अराय समनि थाखाय मोसा बोहैलाङो दिङा जावारिया मेथाइ रोजाब रोजाब दिङा जावो जोंनि जिउआबो बिदिनो उदां माब्लाबा रंजायो जिउ फैसालियाव जोंनि जिउआबो बिदिनो उदां माब्लाबा रंजायो जिउ फैसालियाव आंनि जिउ बिबारा आंनि जिउ बिबारा गेवलाङै बारबाय उदांसै दिनै आंहा
नंखागौ जिउनि बुब्लिया सोलायबाय थायो बियोथ' सैथोखा जिउनि गोजोना दान्दिसेनिल' बुंस' हाया सोरहा मादि जागोन नों मोजांब्लानो मुलुगनि मोजां बुंस' हाया सोरहा मादि जागोन नों मोजांब्लानो मुलुगनि मोजां आंनि जिउ बिबारा आंनि जिउ बिबारा गेवलाङै बारबाय उदांसै दिनै आंहा नोंनि सायायाव जिरायनानै आंनि जिउआ बेसेदि गोजोन नोंनि सायायाव जिरायनानै आंनि जिउआ बेसेदि गोजोन बै दैसाया मोसा मोसा बोहैलाङो दिङा जावारिया मेथाइ रोजाब रोजाब दिङा जावो जोंनि जिउआबो बिदिनो उदां माब्लाबा रंजायो जिउ फैसालियाव जोंनि जिउआबो बिदिनो उदां माब्लाबा रंजायो जिउ फैसालियाव आंनि जिउ बिबारा आंनि जिउ बिबारा गेवलाङै बारबाय उदांसै दिनै आंहा सुनिमाया रायज्लायनो रोंबाय आदा मा नोंगौ दिनै बे आंखौनो फोजादों हे गसाइ बेफोर गासिबो नोंनिनो गेलेहोनाय आं होनखायाखैमोन होनब्ला सुनिमानि खुगायाव राव फैफिनगोन होननानै थेवब्लाबो डाक्टार टेब्लेटजों एसे सावरायनांगोन आरो आं दाखालि होनाय मुलिखौ सानफा थरफाल' जाहोबाय था सुनिमा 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 नों रायज्लायनो रोंबाय ना आं समफोर गुवाहाटियाव थांनोसै डाइरेक्टर अफिसाव एसे खामानिबो दङ बावहाय थांनायजों लोगोसे आङो सुनिमानि सोमोन्दै डाक्टार त्रिवेदीजों एसे सावरायबोगोन माब्लाथो फैफिनगोन सप्ता खनसेसो जागोन नामा हाब एसे गोबाव बेबायदिनो बोरै बोसोरसे बारलांखो आन्दाजखौनो मोनस्लाबाखसै सानसेखालि रन्जितआ हरखाबै गुवाहाटियाव थांनो ओंखारबाय रेडि जाबायना औ जाबाय र' नोङो बिदिब्ला दान्दिसे थाथ' आं बाइकनि साबिखौ लानानै फैनि दे न' थाबैनो फै नेबाय थागोन आं थांनोसो बाबायमोन नाथाय सुनिमानि ट्रिटमेन्टनि थाखाय डाक्टार त्रिवेदीजों कनसाल्ट खालामथारनांगोन सहराव थांनानै आंखौ बावगारलांनाय नङाथ' थैत जाम्बि नोंनो आंनि बिखानि खावसे आं नोंखौ बोरै बावनो हानो गुवाहाटिनिफ्राय फैफिननानै आङो जितेन्द्रनि सिगाङाव रायथिना लासिगोन दाखालि आं मोनसे गाज्रि सिमां नुदोंमोन सिमांखौनो फोथायो सिमाङा जेब्लायबो सिमांसो बियो माब्लाबाबो थार जानो हाया नाथाय आंना थार जायो नोंनो बुङाखैना आं मा फैगौ पुस दाननि 15 अक्ट'खालि आदानि हाबा फैथारनांगोन नाथाय
माबा सन्जि दङ थादो आं थांनोसै मुनु सोरबा फैदों नायलाय ए आदा फैदों आयु माबोरैथो खबर गैया दबर गैया आयै डाइरेक्टर अफिसाव एसे खामानि दङ बेखायनो हरखाब फैनांबाय आं दै लोंनो औ आयै मुनु दै गिलाससो लाबोलाय माथो लाइजामबो गैया माबो गैया जि थांबाय सिरि थाहैबाय लाइजाम मानसि थांनायानो गोब्राब आरो नों लाइजामनि खोथासो बुंदों ए नो आदाया गैया गैया दाख्लैनो शिलंआव थांदों अ आरो बाजैयालाय नानिया बेसे गिदिर देरखो ओइनो सिङाव गेलेगासिनो दं
एसे लाबोदो। लाबोगोन बाजै लाबोगोन। थिग जाखाबाय, कालारल' दाननांसिगौ। मा नाम? रुनि। मा? औ आयै, रुनि बसुमतारी। नंगौना नङासै? नों मांबार सहराव फैदो, बे खोमसि खोमलाव जायगायावनो थाबाय थायो नामा? आयै, जों बयबो सहरावल' थाबाय थायोब्ला बै गामि गफानि मानसिफोरखौ सोर सिकित्सा खालामनो? बिसोरबोथ' मानसि, बिस्राबो गांनाय उखैनाय, सानाय सुनाय दङना? है, नोंजोंलाय सोर हानो? गाग्लु, दे ओंखामा संदो माबार। आं अफिसनिफ्राय फैनानैसो ओंखामखौ जाफैगोन। नै आंजों। थाब फै, जों नेबाय थागोन। मानसिफोरनो मा नांगौ? मानि थाखाय एसेबां दांगा? माथो बुजिबावनो? अनाखाना मानसिफोरखौ बोरै बुथारनो हाखो? बमा बेरहोदों, दाय गैयै मानसिफोरखौ ब्रुन ब्रुन फोथैहोदों। नंगौ डाक्टार बाबु, मानसिफ्रा अन्थाइ बिखा जाजोब्बाय। अननाय गैलिया, आंगो होननाय जिनिसानो गैलिया। दाख्लै बमा बेरबाय, सोर थैखो? मैगं थाइगं फानग्रा, हाजिरा मावनानै जाग्रा, बिसोरसो थैबाय। बिसिनि दाया मामोन? बिसोरखौलाय सोरथो हिसाब लाबावनो? दाखालि बमा बेरनायाव सासे मोजां डाक्टारानो गाज्रि रोखोमनि जखम जाबाय। सोरमोन बिलाय? रन्जित, डक्टर रन्जित बसुमतारी। 60% बार्न इन्जुरि। दा हामो ना हामा गावनि खाफालसै। जेराव पुलिस मिलिटारि बजाय बजाय थायो, राजथावनि बायदि जायगायाव बमा बेरनो हायोब्ला हादोरनि रैखाथिया बहा? मासियाव जिरायग्राफ्रा बेबादिखौ साननो हाया। समबो गैया, साननोबो दरखार गैया। हादोराव बेबादि दांगा जाबाय थायोब्लासो बिसोरहा मुलाम्फा। बेनोथ' राजखान्थि। बेसेबां मावरिया जालांखो? बेसेबां हिन्जावफ्रा अबथिरा रान्दि जाखो? बेफोरनि बिबाङा दिनै अनजिमायाव गोमाहैबाय।
सोरजिदो दे गोजोन बारहावा गावजों गाव अनलायनाय रुजु रुमु संसार जानायनि बन्द खालामदो बुथारलायनायखौ दा खालामसै मावरिया जों बायदि आरोबाव जों बायदि आरोबाव जोंलाय मावरिया आइ आफा बुथार जानाय जों मावरिया बुथारदों थिउरियाफोरा अना खाना खासि बिसि जोंनि आइ आफामोनखौ मिथि मोना जाहोना मा सोंनो लुगैयो मानो बुथारामोन मिथि मोना जाहोना मा सोंनो लुगैयो मानो बुथारामोन जोंलाय मावरिया हेल' यां मेन दा माब्रै दं? इमप्रुभिं गासिबो देहायानो पेन जाबाय थायो। बे जाखागोन थाबैनो स्किन ग्राफ्टिं खालामनांगोन। सिगांनि बादि जाफिनगोन ना जाफिनला डाक्टार बाबु? सिगांनि बादिलाय बहा जानो बाजै सोलिगोन आरो 65% बार्निं केसावनो खोब खम मानसियानो थाङो। बाटासिफोराव सोरबा रुनि होनाय सिख्ला दंमोननो बेखौनो बुङै बुङै गाबबाय थायो। हाबानि खोथाखौ दालाबोसै बाजै बेहा बिफा जानायनि गोहोआनो गोमाबाय जानो हागौ। मा?
तारमाने नोंदानि हाबायावबो फैयाखिसै रनजितआ नोंदानि हाबायाथ' बोसोरथामानो जालांबाय आं बुजिबाय नों मा बुंनो सानदों हयथ' नों सानदों रनजितनो आरो आंखौ नांलिया बियो आंखौ बावगारबाय नाथाय आं बोरै फोथायानो बे सोरखौबा जे फोथाय खेबस' खालामनो हागौ नाथाय मोनसेल' बाथ्राखौ आं बुजिना मोनाखै जाय मानसिया बोसोरथामानो नोंनि जेबो खौरां लायाखै नोंनि मोजां मोननायखौ गुरुत्त' होआखै बेबायदि मानसिजों नों माबोरै संसार जानो थाखाय मिजिं लाखो नोंनि बाखि थानाय जिउखौ गथायनो हास्थायखो नङा आं हास्थायाखै मिजिंबो लायाखै आं मिथिगौ लासै लासै आं आदा बाजैनि बजा जानो हमबाय नाथाय आं मा खालामनो जेब्लासिम आं रनजितनि खुगानिफ्राय बे आंखौ बावबाय बेनो आरो आंखौ नांलिया होननानै खोनासंनो मोना आं बोरै बावनो हानो खोनासं रनि नों नोंनि जिउखौनो अनजिमा गैयैथिं बोलांगासिनो दङ हयथ' नों बुंनायाबो थार नाथाय आं मा खालामनो रनजितआनो आंखौ गोसो थोनायखौ फोरोंदों बेनो आंखौ अननाय होदों बेनि मोजां मोननाय अननायानो दिनै आंनि बिखायाव थै जानानै दङ बे थै थासान्दियाव आं बोरै दस्राजों हाबा जानायनि मिजिं लानो जागोन रनि आं जुदि गुवाहाटीयाव बबावबाफोर रनजितखौ लोगो मोनोब्ला नोंनि बाथ्राखौ थारैनो फोरमायगोन आं फैदो थांदिनि बे साननैसो लोगो मोनैयावनो आं नोंखौ आंगो आंगो बादि मोनथारबाय जुदि नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे खोथा सोंनो सानदोंमोन पारमिसन नांगोन नामा नङा माने रुनिखौ आं जुदि नोंनि आखायाव गथायनानै होनो हायोमोनब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगौमोन मा खालामनो मानसिनि साननाय बादि गासैबो जाजोबा आरो सिनायथि जाब्लानो जे हाबा जाथारनांगौ बेबोथ' नङा बेफोर गासिबो खाफालनि लिरनाय आदा बाजैया नोंखौ सिङाव लिंहरदों न' आदा साया मा जाखो रनि आं मोनसे खोथा बुंनो लाखिगोन ना मा एबार सासे मोजां सिख्ला नायनानै हाबा खालामनोथ' सरि रनि बे खोथाखौलाय आं लाखिनो हानाय नङा नाथाय बेखौल' आं दिनै खोथा होबाय माब्लाबाफोर बबावबा रनजितखौ आं जुदि लोगो मोनोब्ला नोंनि खोथाखौ थारैनो बुंगोन आं मा खबर सनिमा आब' नोंनि लाइजाम
अनजालि रुनि मिथिया बे लाइजामा नोंनि थंखौ मोनहैगोन ना मोना जानो हागौ नों सानबाय आंखौ फोथाय खेबस' होननानै नाथाय आं फोथाय खेबस' नङा रुनि हालादासो आंखौ बेबायदि खालामनो थिनबाय दिनैनिफ्राय बोसोरथाम आगोलाव गुवाहाटीनि बमा बेरनाय जाथायाव आं गाज्रि भाबैनो जखम जाबाय मिथिनो मोना आं बेबायदि जाथायनिफ्राय बोरै थांखो आरो मानो थांखो बे जाथायाव आंजों लोगोसे दाय गैयै मानसिफ्राबो जिउ गोमानांबाय गोबाङानो मावरिया जानांबाय बे बमा बेरनाय जाथायाव आंनि देहा मोदोम गासिबो खामलाबजोब्बाय लेंग्रा जानांबाय मोखाङाव संसारनि बयनिख्रुइ गिथाव जुनादनि महर मोनबाय बे गिथाव महरखौ आं दिनै नोंनो बोरै दिन्थिनो जानो हागौ इसोरा जोंनि मोजां मोनलायनायखौ गनायाखै सहायनो हायाखै बिनिखायनो आंखौ बेबायदि हालाद खालामबाय
नों दायाथ' सन्जिबनि खोथाखौनो सानदोंमोन नों जुदि मद होयोब्ला मानसिनि जिउआव हाबायानो जोबथा नङा बाजै आं सासेनो जिउ माहाम होखाबायमोन बेखौ आं बोरै बावनो हानो नोंसोरनि खर'आव आं मोनसे जेंमासो जाबाय बाजै सि नों मानो बेबायदि बुङो सान अखाफोर साखि दोननानै समाय लाखोदोंमोन जों थैस' थांस' सुखु दुखु लोगोसे थागोन होननानै मानसिनि साननाय बादि संसारा जाजोबा रुनि मोननाय गोमानायनि गेजेरजोंसो मोनसे संसार जायो मानसिनि जिउआ मोनसेल' बाजै गनायनायाबो सासेल' नों जेबो बुंनांलिया आदा आं मिन्थिखाबाय नों थांनायनि उनावनो रन्जितनि लाइजाम फैदों रन्जितनि लाइजाम बै दै सेरनि बिफां सिङाव सोरबा सासे जावलिया दंफैयो मोखाङा गासिबो खामलाबजोबनाय मा गिथाव बाथाव नायजाया आंखौ निमाहा होदो रुनि आं खोथाखौ लाखिनो हायाखिसै आदा इसोरा जोंनि मोजां मोनलायनायखौ लुबैयाखै बिनिखायनो आंखौ बेबायदि खालामबाय नों सोरबा गोहोगोरा मानसिजों हाबा जादों रुनि सुखु गोजोनै रायजो जादो आदा नों मानो बेबायदि बुङो नंगौ रुनि आं दिनै नोंनिफ्राय बिदाय लानोसो फैदों जोंनि मोजां मोनलायनायनि सिमाया अनजिमायाव गोमाहैबाय नोंनि मोखांनि जिया बोखार आं खनसे नोंनि मोखांखौ नायनो नाङा नों गिगोन आं दिनै संसारनि बयनिख्रुइ गिथावसिन जुनादनि महर मोनबाय होमबाबो आं खनसे नायनो